Permanent boyfriend लाबा disturb जायो सना True love खालामब्ला थगाय जायो सना Permanent boyfriend लाबा disturb जायो सना True love खालामब्ला थगाय जायो सना Hello everyone, गोदान मोनसे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडियोनि टाइटेल इन्ट्र आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनै आं मानि सायाव भिडियोखौ लानानै फैदों लोगोफोर बर'नि सासे बयजोंबो सिनायजाखानाय मेथाइ रोजाबगिरि बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि मेथाइ रोजाबनायाव गोदान मोनसे निउ इयारनि मोनसे स्पेशियेल सं फैनो थांगासिनो दं लोगोफोर बे मोनसे गोदान फैनो गोनां मेथाइनि मुङानो जादों टाइम पास ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे टाइम पास मेथाइजों लोगोसेथ' गोदान मिउजिक भिडियोबो फैफाखायो लोगोफोर स' नोंथांमोना सोर बे मेथाइखौ खोनासंनो थाखाय दासिम रेडि जानानै दङ बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो लोगोफोर स' लोगोफोर बे मेथाइजों लोगोसेथ' गोदान मिउजिक भिडियो फैफाखागोन लोगोफोर बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि बादिब्ला बुंनाय बादिब्ला बे गोदान मोनसे मिउजिक भिडियो फैफाखागोन बे मेथाइजों स' बे मिउजिक भिडियोखौ बबे प्रडाक्शन बा बबे चेनेलावहाय नुनो मोनगोन बेनि सायाव फुल डिटेल्स मिथिथ'नाय जायाखै लोगोफोर जेब्ला बे मिउजिक भिडियोनि फुल डिटेल्स मोनो अब्ला बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो फिन आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजाबावगोन लोगोफोर जिखुनु जाया बे मोनसे गोदान मिउजिक भिडियो 20 डिसेम्बरहालागै नुनो मोनगोन होननानै बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनिफ्राय मिथिनो मोननाय जादों लोगोफोर स' नोंथांमोना दानिफ्रायनो सोर नायनो एक्साइटेड बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो लोगोफोर बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि मेथाइ रोजाबनायाथ' स' जोबोरैनो मोजां जाखायो नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडियो बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं